যতন বেলায় হামবাই তিনি প্রেস মিট রিংমানি মূল উদ্দেশ্য সংখ্যা কয়েকদিন আগে টিটিএডিসি এডমিনিস্ট্রেশন नि बखाक्तै आनी ऑफिस थेकेनो कैसे प्रेस मीट खालायजाक मानि लागाय बानिकनोतै जे 19 तारिख आगस्ट महाराजा बीर विक्रम आचार्यमानि सालो लोन फेस्टिवल खालायजाक नै लॉन्चिंग प्रोग्रामो 2000 फॉर्म बिलि खालायजाक नानि कखनो साख्लायजाका फियाबा जों सानान मुजुंगो टीटीएडीसी हाफां मुजुं फानो बैंक नि एस्टाब्लिशमेंट नि पक्ष थेके बैंक रक पुइला बंगनि ब्रांच मा खुलग्राने खुमलुं हेडक्वार्टर कम्प्लेक्स नॉर्थ ईस्ट स्मॉल फाइनेंस बैंक नि कायसा ब्रांच संनाय 8टा जुनालो एकटा क्ला 8टा ब्रांच संनाय टोटल 9टा ब्रांच खुलगजाक मानि उलो बैंक चिनी जारा लाकायना हारनान बागै नासिं तंनाय ताकुकते बुकुक संनो बरक लाकायदि माननाय कारण बैंक नि ब्रांच करि हिंगा अकाउंट खुलगमाय यांनाय अकाउंट करि हिंगा बाहायके बो अकाउंट बरक लाकायदि नाय बरक जेहेतु जोंनो लिखित भावे जानखा जोंनो जरा रेडी we need sometimes to open up the branches 1000 square feet ni location जों जे जागा बरक नायो 9टा location नो जों identify के बरनो साका जे you can open your branches in these 9 places बरनी internal infrastructure manpower computing system गोबांमा बरगरो install खालायनायनि बागै टेन्टेटिभली 15-20 दिननि समय बरं दरकार तिनी जों एग्जीक्यूटिव कमिटिनि पक्ष थेके एडमिनिस्ट्रेशन पक्ष थेके तावैसा साख्लायनायनि बागै सिद्धांत अंखा जे टिल दि नेक्स्ट अनाउंसमेंट लाकायना हारना मुजुं दंनाय जेनि ताखुकते बुकुकसं किसिसा मानना सिंनाय बाबु प्रश्न काउ जे मो लाकायना हारमानि बो स्कीमो लाकायना हारमान बैंक बाय जखन एग्रीमेंट दंगो एग्रीमेंट तो वेरी क्लियरली डिफाइन खालायजाक लाकायनि सेक्टर स्कीम अब डिफाइन खालायजाक दङ आं जेसेब मुइतु खालायमानो एग्रीमेंट तो एग्रीकल्चर नि उपरो माइ खुल फलेरनान बागै जों लाकायना हारमानो स्मॉल शॉप दुकान खुलगनान बागै जों नाहारमानो टेलरिंग गारमेंट्स एनिमल हस्बेंड्री रिलेटेड पिगारी गॉटरी चिकन फार्म आपदि खालायनान बागै विभिन्न स्कीमो जों लागायना हारबानो थांनाय कयेकदिनो गोबांमा क्वेरीज प्रश्नबो फायखा जे कायजाकनानि बागै रांकरि बरक लागायनि कक्साव जे 2 लाख टाका लागायदे नाहारमानो कायजाकनानि बागै तबे जों क्लियर बाबा मासाव एनी लोन बिनि वेल डिफाइन्ड स्कीम दंगो स्कीम नि बिसिंगो लागायना हारमाननाय कायजाकनानि बागै बा देश ब्रह्मनि बागै बेरायखिरिनि बागै आहिरनि बागै होयतोबा और लोननि कोनो एग्रीमेंट जों सैजाक करि तै कैसा प्रश्न काउ जारा विभिन्न बैंको आगिनो लागायना हारजाक डिफॉल्टर बरग्रक जे बररुनि बागै बैंको ऋण सुमानि स्कोरबो जाथाय आमति बररक लागायना हारदमान जों सानान मुसुंगो टीटीएडीसी हाफां इंटरेस्ट फ्री खालायै बरंनो लागायरिनानि सुबिदा जों रिमानो जों प्रोजेक्ट वेरिफिकेशन खालायै बैंक नो रिकमेंड खालायनाय एवं 6 years पर्यंत जे बरंनो जों रिकमेंड खायो बिनि इंटरेस्ट सिमिसे जों पे खायनाय कैपिटल जे अमाउंट से 3 lakhs केबो लोन नाहारका 3 lakhs सुनानि किन्तु दायित्व जे ऋण नाहारनाय किन्तु 3 lakhs नि ऊपर जे इंटरेस्ट आ इंटरेस्ट सिमिसे टीटीएडीसी एज अ गारंटर आ इंटरेस्ट नो पे खायनाय गोबां मा सोंमुं आसायखा एवं बेलाय
हामबाय जों जारा सोंनाय रंनोबो हामबाय आफारु जों सिबो मियानि सिमी तिनी पर्यन्त गोबांमा चिनी लाकाई नाहारना मुजुंनाय बरग्रक लॉन्चिंग प्रोग्रामो मानजागनान बागै फाइनै बरगबो दंगो चिनी EM रगनो MDCs रगनो CM नो आनोबो गोबांमा बरग प्रश्न खालाय थांबायका जे खाना लॉन्चिंग प्रोग्राम नायदो खानानि लॉन्चिंग प्रोग्राम नो डेफार खालायजागो एवं बैंक बिनी एस्टाब्लिशमेंट जखन कमप्लीट खालायनाय ब्रांच आबुनि उलो एकटा डेट साख्लायजागनाय खूब दाक्ति दाक्तिनो जों खालायनो सायथबनाय TTADC हापां तो नायो खानानो उंथुंनाय किन्तु बैंक नि बिनी ब्रांच फियगनानि जरा बरक नायमानि बागिसे जों अमो खालायमाय जाय तै कैसारो साख्लायनन मुजुंगो जे खाना 114th birth anniversary of Maharaja Bir Bikram. Maharaja Bir Bikram tamu wan suklangmani. Maharaja Bir Bikram chini last crowned king. Bini bisingtei modern Tripura no bo bahike wan suklangka. Chini lai bumano taw philcha muitu khlainyan bagi. Pogui thangnai chini takhuk bukuk songno tawaisa chini राजतंत्र एवं चिनी लाइबुमानो ते फिल्सा मुइदु ख्लाइलेजन बागै TTADC हाफां कतर काहामकै ख्लाइमान जापानो 44 टा साबजुनालो जों ₹25,000 सैंक्शन रखा एवं 44 टा साबजुननो सरकारी भाबे महाराजा बीर बिक्रमनि आसाइमान सालनो जों पालायनाय एवं चीनी लाइबुमानो जों मुइदु ख्लाइलिनि अरबो हेडक्वार्टर्स खुमलंग बीर बिक्रम लामप्राओ काइसे सेंट्रल प्रोग्राम नि आयोजन ख्लाइजाकनाय आरो महाराजा स्वयं फाइनै खाना एवं चीनी बरम गनां EM सं चेयरमैन बरक और उपस्थित तंगनाय खुमलं सब जोनल एलाकानि जारा चीनी ताकुकतै बुकुक सं ऑफिसर्स इंटेलेक्चुअल्स जुदा जुदा NGOs नि बरग्रक और जारा बानी ख्लाइनाय विभिन्न सरकारी बेसरकारी संस्थाओ जारा सामुं तांनाय बरग्रक ओ पान्दाव खाना मानजाक फैनाय खाना हास्ते गनाङैनो बीर बिक्रम चिनी महाराजा तामो ख्लाइलांका एवं ताम वान सुक्लांका चिनी लाइबुमा ताम तंगमानि मनो काहामकाय पालायनान बागै जों जत्तो ADC एडमिनिस्ट्रेशन नि पक्ष থেকে जों कबगो एवं चिनी বিশ্বাস जे खानानि साल चिनी हास्ते गनाङैनो चिनी तिप्रासारो जों अमनो मुइदु ख्लाइलायनाय एवं जों नायो तिप्रा हास्तेनि तिप्रासारो तंकाहाम तंकसां एवं प्रोग्रेसिव वेति डेवलप्ड होननानै जों आबोखागो जत्तो ताहुकतै बुकुक संनो जों हिमरिनान मुजुंगो चिनी चाइतक मुं दंगो जे थिनांगोबो चिनी लाइबुमा रगनो चिनी एडमिनिस्ट्रेशन नि बिसिंतै मुइतु ख्लाइना तैबो पान्दा जों ख्लाइनाय हामबाय।